जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान आदोर लानानै फैदों आङो पलिटिकेलि मोनसे आपडेट नंगौ थारैनो UPPL आ फैबाय थानाय समाव साननांगौ जाना फैबाय थारैनो गंगिया ओनसोलावहाय UPPL आव थानाय नङा नामा थारैनो MLA इलेक्सन फैनायनि सिगां बे गंगिया ओनसोलाव साउथ गंगिया आरो नर्थ गंगिया ओनसोलावहाय UPPL आ थानाय नङा नामा बे मोनसे आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों दिनैनि गेजेराव मोनसे आल्ट्रा मोनसे आपडेट जादों नोंथांमोन आं नोंथांमोननि गेजेराव होनो थांगासिनो दङ आल्ट्रा मोनसे आपडेट बे आपडेटखौ नोंथांमोना नायखांनायनि उनावहाय थामाम नोंथांमोननि गेजेराव आं डिसकासन खालामगोन आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे आं ससे भिडिअ क्लिप होगोरगोन बे जयनिं हाबाफारि जेनेखि जयनिं हाबाफारिया दिनै थाद'नाय गैयै BPF राजखान्थि हान्जानि दिनै बिथांमोननि नाजानायावहाय गोदान गोदान दिनै UPPL हान्जानिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै BPF आव जयेन जागासिनो दङ आरो बिनिनो नोंथांमोना आं भिडिअ देखायग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोना डिसकासन खालामगोन नायनो लागोन बिथांखौबो साननोजों गनायजानो थाखाय खावलायनाय जाबाय जयेन सेक्रेटारि बिथाङा PDC UPPL आरो दंबावो समेन्द्र बसुमतारी प्राइमारि सेक्रेटारि नर्थ गंगिया UPPL आरो दंबावो जोंहा बिथां ब्रह्म भाइस प्रेसिडेन्ट आरो फरेस्ट राइट एग्रि हेडमेन थाइसुगुरि फरेस्ट राइट एग्रि हेडमेन थाइसुगुरि गोजोननाय थाबाय आरो दंबावो हाकिम बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट साउथ गंगिया FRA हेडमेन साउथ गंगियानि आरो दंबावो जोंहा रहेन ब्रह्म एक्स NDSP आं दहाय बुंबाय जे थारैनो UPPL हान्जाया थांनाय नंला नामा जे साउथ गंगिया आरो नर्थ गंगिया बे ओनसोलनिफ्राय मैया जे बावहाय BPF हान्जायाव गोबां माने UPPL नि दैदेनगिरिफ्रा दिनै बाहाय जगदान जाफैबाय जे UPPL नि मोजां मोजां दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोर नाजानायफ्राव मोनसे समाव UPPL आ स्ट्रं दंमोन आरो बे गंगिया नाय लोगो लोगो नर्थ गंगिया आरो साउथ गंगिया बे ओनसोलाव गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै UPPL हान्जाखौ लाखिदोंमोन दा बिथांमोना दिनै फारियै दिनै रबिराम नार्जारि सारि नुजाथिनायावहाय दिनै बिथांमोना जगदान जाफैबाय बे साउथ गंगियानि दैदेनगिरि आरो नर्थ गंगियानि माखासे प्राइमारि दैदेनगिरिफ्रा आरो लोगोसे ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा एबा डिस्ट्रिक्ट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा दिनै बिथांमोनहा UPPL हान्जाखौ नागार दिनै बिथांमोनहा दिनै BPF आव जयेन जाफैबाय दा बिनि गेजेरजों जों कल्पना मोनसे खालामनो हायो थारैनो MLA इलेक्सन फैनायनि सिगां UPPL हान्जाया थांनाय नंला नामा थारैनो UPPL हान्जानि थाखाय बेयो मोनसे साननो गोनां जानानै फैसिगोन नामा जों दिनैसिमबो खोनाबाय थानो मोनो एबा प्राइमारि लेभेलनि हक बा रायजो जानाय माखासे सरासनस्रा सुबुंफ्रानो जायाथों मानो बिथांमोना दिनै BPF नि गोबां दैदेनगिरिफोरजों टेलिफननि गेजेरजों बिथांमोना रायलायगासिनो आरो बिथांमोनहा मोनसे दल जागासिनो दं थेवब्लाबो बै गासैबो बाथ्राखौ मिथिनानैबाबो दिनै गोबां माखासे UPPL नि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो प्राइमारि लेभेलाव हाबनानै मेल मिटिं खालामाखै दिनैसिमबो ब्लक लेभेलाव बिथांमोना मेल मिटिं खालामाखै होननानै जोङो खोनानो मोन्दों इभेन बेनिखायनो दिनै माखासे UPPL नि दैदेनगिरिफ्रा दिनै UPPL खौ माने नागारनो गोनां बायद' जाबाय होननानै गोबां माने बे मोनसे सर्सा सोलिदों दा गमामायैनो जुदि सानसेयाव बिदिनो 25 जन 30 जन बेबायदिनो आरो जुदि माने जयेन जाबाय थायोब्ला आरो जाय बिथांमोनहा दिनै बै समाव मोनसे समाव UPPL नि जानानै बिथांमोनहा BPF नि गोबां सापर्टारफोरखौ UPPL आव लानानै फैदोंमोन UPPL आव जगदान जाहोफैदोंमोन BPF निफ्राय लाबोनानै जा बै रायजो राजाफोरखौ लाबोनानै UPPL आव जयेन जाहोग्रो हाग्रा बै दैदेनगिरिफोरनो फिन दिनै आरो UPPL खौ नागारनानै बिथांमोनहा दिनै BPF आव जयेन जागासिनो दङ दा बेखौ लानानै गोबां माखासे सर्सा सोलिदों दिनै निउस मिडिया नोंथांमोना नुदों फेसबुक इउटुब टुइटार इन्सटाग्राम नोंथांमोना जेरावबो नुबाय जे दिनै श्रीरामपुरनिफ्राय लानानै गहपुरसिम जाय ओनसोलाव दिनै BTC ओनसोला गोलैयो BTC एरिया गोलैयो स' बै गासैबो ओनसोलाव दिनै मोनसे जगदान जानायनि मोनसे दोहौ फैदों दिनै नोंथांमोना रिसेन्टलि नुबाय जे UPPL नि फाउन्डार जायफोरनाखि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो दिनै दाखालि बिजिनियाव खाम्फा बरगयारि सारजों लोगोसे ज' बिथांमोना दिनै BPF आव जयेन जाबाय आरो मोनसे समाव NDAB नि एबा BTR सुक्तिनि सागानगिरि धीरेन बर' बिथाङाबो बे एक्स NDAB लिडार बिथाङाबो दिनै BPF निफ्राय थांनाय समाव UPPL आव फैदोंमोन आरो नै बिथाङा दिनै UPPL खौ टेक खालामनानै आरो बिथाङा दिनै BPF आव जयेन जाबाय आरो बेबायदिनो जों नुदों गसाइगावनि आदिगुदि डिस्ट्रिक्टनि सासे बिथाङा दैदेनगिरि UPPL नि प्रफुल्ल कुमार इस्लारि बे बिथाङाबो दिनै UPPL खौ नागारनानै आरो बिथाङा मोनसे समाव गसाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेनमोन बिथाङा दिनै UPPL खौ नागारनानै आरो बिथाङाबो दाखालि थांनाय बिजिनियावहाय UPPL आव जगदान जाहैबाय बेबायदिनो सेन्ट्रेल लेभेलनि गोबां दैदेनगिरिफोर आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै जों नुबाय जे UPPL खौ नागार दिनै BPF आव जयेन जागासिनो दं थारैनो बियो UPPL नि थाखाय जोबोद माने साननो गोनां जानानै फैदों जे बिथांमोना इभेन दिनैसिमबो बैफोर गासैबो पिक्सारखौ नुसेयावबो बिथांमोना गावनि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ लाखिनायनि माखासे सिन्था खालामाखै नामा बे मोनसे साननो गोनां जानानै फैदों खारन दिनै MLA इलेक्सना गेजेराव बारा गोबाव गैला
बुंनो थाङोबा नोङो 20-25 दिनल'सै आरो 20-25 दिननि एबा इलेक्सनखौ घोषणा खालामैनि सिगांनो इलेक्सन डेटखौ फोसावैनि सिगांनो एबा कड अफ कन्डाक्ट नाङैनि सिगांनो दिनै गोबां प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि ओमफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि UPPL दैदेनगिरिफ्रा दिनै मानिबा जाहोनाव दिनै UPPLखौ नागारनानै दिनै बिथांमोनहा BPF जइन जादों आरो फारसेथिं जों दिनै मोनबाय थादों कि सेन्ट्रेल लेभेलाव दिनै UPPLआ दिनै 3 MP जाबाय बेनो जाहैबाय मा रोनग्रा नार्जारि सार दङ रायजो सभानि आरो नै दा रिसेन्टलि जाबाय प्रमद बर' सार बिथाङाबो दिनै रायजो सभानि MP जाबाय आरो लोगोसे जयन्त बसुमतारी बिथाङाबो दिनै बिथाङा लक सभानि MP खारन रायजो सभानि MPआव जे प्रमद बर'आ जे जाय सिटआव होदोंमोन बेखौ रावबो कन्टेस्ट जायाखिसै बिथाङा दा भटनि सिगां ओरैनो देरहाखाबाय बिहा खारन भटआ नैबे बोहैथि दाननि मार्चआव जागोन 16 मार्चआव जागोन नाथाय बे भटनि सिगांनो बेजों रावबो कन्टेस्ट गैयैलाय बिहा उदाङै देरहानाय थांनाय जाहैबाय दा बेनिखायनो गोबां माखासे दिनै UPPL दैदेनगिरिफ्रा बुंदों जेब्लानाखि MPआ देरहानानै थांगोन बे समाव 125 5th एमेन्डमेन्टआ इमप्लिमेन्ट जागोन आरो बे इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगोनो BTCआव माखासे मोनसे बार फैगोन आरो BTCनि जेनाखि 40टा समष्टि बे 60टा समष्टि जागोन लोगोसे गोबां BTRनि जेनाखि इमप्लिमेन्टेसन दंमोन बेफोरो इमप्लिमेन्टेसन जागोन आरो पावारा बांसिनगोन BTCआ बेखौ लानानै दिनै गोबां सरसा सोलिदों दा नाथाय बिनि सिगांनो दिनै नैबे MLA इलेक्शना जे BPFआ सरकार दानाया दिनै आजिलि दासिम बोसोरसेयानो जायाखै आजिलि 5-6 मास जाबाय 5-6 मास जाबाय आरो बे समावनो दिनै UPPLनि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै मानिबा जाहोनाव UPPLखौ नागार दिनै सरकारजों आखाइ हमफैनाय नोंथांमोनहा गोबां नुबाय थादों आरो आं एसे रिसेन्टनि सिगां नोंथांमोननो मोनसे भिडिअ होबाय दा दुखुनांथाव बेथो जाबाय जे UPPLआ गावसिनि कर्मकर्ताफोरखौ बिथांमोना लाखिनायनि माखासे पलिसिफोर खालामाखै दिनै जों नुदों BPFनि जेनेखि बिथांमोननि मोनसे माखासे इनिशिएटिभ लानाय जे दिसपुर सल' जात्रा जे दिसपुराव थांनानै दिसपुराव मानि MLA फाथायहरनानै बेनि गेजेरजों जों BTCनि माखासे बाजेटफोर पेकेजफोर लाबोहोनो हानाय बे मोनसे जाथ्राजों बिथांमोना लादों आरो फारसेथिं जों नुदों UPPLनिफ्रायबो सल' सासि सासा घरत जाय बेबायदि मोनसे बिथांमोनाबो आदै मादैनि न'आव थांनानै सासि सासाखौ आदै मादैखौ लोगो हमहैनाय बिसोरजों रायलायनाय बिथांमोनाबो बे मोनसे जात्रा लादों दा बेखौ लानानै सोर बबे जात्राया साक्सेस जायो जों बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन रायजो जा नोंथांमोन दा नोंथांमोना सोरनो भट होयो UPPLनो होगोन ना BPFनो होगोन ना अन्य गुबुन मोनसे दलनो होगोन बे नोंथांमोननि आखायाव नाथाय बेखौ आं रोखा नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होनो हानाय नङा स' बेखिनि आपडेट आं नोंथांमोन दिनै होनानै जाबाय थेंक इउ ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া যে আমাৰ BTC অঞ্চলত আহি আছে আহাৰ কিবা একটাতো আছে এনে নাহে প্ৰাইম মিনিষ্টাৰ আহা মানি আমাৰ কাৰণে লাখি বুলি আমি ক'ব পাৰোঁ ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ হয় সকলো ৰাজ্যৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ হয় সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সকলো শ্ৰেণী ৰাজ্যৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ হয় দেশৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ হয় এনে নাহে আহিছে মানে আমি BTC বাসী লাখি